गाइसमोन, नोंथांमोनखौ बयखौबो सुबिथा दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय। आरो दिनैनि ब्लगा जाहैबाय आङो बोरमा बेदर संनाय आङो लानानै फैदों। दा आङो बोरमा बेदरा नै बेनो आरो एसेल' सानैनि जानाय। आरो दा आं गासिबो रेडि खालामनानै लाखाजोब्बाय लोगोफोर, सुनानै लाखाजोब्बाय। सामब्राम गोजाखौबो हानानै लाबाय, गंगार दुन्दियाखौबो सुनानै लाबाय, सामब्राम गुफुर आरो बानलु गोरान गुन्दै देखानाय गैया, आं बेखौनो देनानै लाबाय। आरो दा नायलांबाय थादो। दा आङो गेसखौ अन खालामनानै लाग्रोबाय। आरो लोगोफोर, दा आङो सारायखौबो जाननोसै। आरो दै एसे दंमोन, बेखौ गारबाय आङो सारायनिखौ। मानि दा आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ जोबजासे नायगोन होननानै ना, आरो मोजां मोनगोन होननानै। दा नै आं थाव सेरनानै लाग्रोनोसै। आरो थाव गोथांसो जायो जोंहा, रिफाइन जाया। आरो दा बेखौ सेरनानै लाग्रोबाय आङो। ओमफ्राय दसे उनाव आङो नै दुंबाय, साराया दुंबाय नालाय, दा आङो सामब्राम गोजा एरि हरनानै लाग्रोबाय। आरो बेनो लोगोफोर, दा बेखौ एवबाय थानोसै आङो दसेखिनि। आरो दा एसे रबजासे एवनोसै। आरो आं मारै सङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। आरो बयहाबो गावबागाव संनायनि केपासिटि थायोना। दा आङो आंनि संनायखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों। आरो आं माबोरै सङो, माने संनायखौनो आं लाबोनो सानबाबो जाया, टाइमखौनो मोना। दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामथारनोसै, मोनसे संनायनि रेसिपि लाबोनोसै साननानै आङो लाबोनाय जाबाय। आरो दा सामब्रामफ्रा रबजोब्बाय नालाय, दा आङो नै बोरमा बेदर हरबाय। बिनि सिगां आं एसे सामब्राम गुफुर एसे हरनानै लादोंमोन। आरो दा आङो बोरमा बेदरखौ हरग्रोबाय लोगोफोर। बोरमा बेदरा एकदम मेजेम भरा गोजा, आरो बिराद मेजेम दंमोन, ओमफ्राय बिखा एसे लानानै फैदों बेनो। आरो आं दा एवनानै लाग्रोनोसै। आं तेजपातखौबो होखाबाय। आरो दा नोंथांमोनहा आंनि संनायखौ मोजां मोनगोन ना मोना नायलां। आरो संख्रि होनानैबो लाग्रोबाय आङो। दा एरबाय थाथ'नोसै दसे आरोना, एरनानै दसे खोबहाबनानै लानोसै। आरो दसे खोबहाबबाय आङो लोगोफोर। दा आङो बोखारफिनबाय। आं नै संख्रि होनानै लाबाय नालाय, एसे रेबबाय। आरो दा नै सामब्रामखौ एसे बांद्रायबो खामहोआखै आं, खामफ्राम खामफ्राम, जाहाथे बोरमा बेदरजोंनो बोरमा बेदर एवबाय एसेब्लाबो खामफाखायो होननानै आं बांद्राय खामजासे एवासै। आरो हालदैबो होनानै लाबाय आङो। दा हालदैखौ आङो बांद्राय, माने हालदै गैयाबा जानो सुखुवा, माने एसे फाथ्ला होबा। आरो आं एसे हालदै खरा बा कालारिंबो बिराद मोजां नुयो। आरो बेनोसै, आं हालदै बरहाखौ मोजां मोनो। आरो माने आं जा हालदै होनानै लाबाय, अबेबा अबेबा हालदैया नांनोनो नागिरा नालाय, होबाबो नांनायखिनिखौ होनानै लाबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय दा नै आङो खोबहाबनानै लाथ'बावबाय आरोबाव। गेसाबो नै बांद्रायबो खरा होआसै आङो, एसे माबा फिसा होनानै लाबाय। आरो ओमफ्राय दा नै आङो एवगासिनो लोगोफोर, एसे खामफ्राम खामफ्रामानो जाबाय, नै गावनि दैया एसे रानबाय। आरो एवगासिनो एवगासिनो एवनानै खामफ्रामहां खामफ्रामहां जागासिनो। गेसखौ माने फिसासो होदों नालाय आङो, दा अर फिसा होनानै एवथ्रमनानै लाग्रोबाय आङो लोगोफोर। बिदिनो खोबहाब खोबहाब एवनानै लाबाय। आरो नोंथांमोनहा माबोरै एवो आंथ' मिथिया, आं आंनि स्टाइलै आं संबाय। आरो दा आङो बानलु गोरान एसे देनानै लानायखौ हरबाय। आरो बानलु गोराना आं दहाय खोन्थादोंना जोब्बायमोन होननानै, दा आङो देफिननांगौसो, ओंखायनो दा आङो बानलु फिथाइखौनो देनानै लानायखौनो हरबाय। ओमफ्राय सामब्राम गुफुरबो हरबाय आङो, आरोबाव हरबावबाय। आरो दहाय सामब्राम एवनायावबो होनाय जादोंमोन, ओमफ्राय दा बेदर एवनायावबो होफिनबाय आङो। आं दै होनो नागिरबाय नालाय, ओंखायनो दा अरखौ आङो खरा होफिनबाय। आरो दा दै होनानै लानोसै, बांद्राय खामथाबबाबो माने सामब्राम गुफुरा खामबा गाज्रि मोनामो नालाय, ओंखायनो दा आङो दै होनानै लानोसै। आरो एसे खामफ्राम खामफ्रामानो जाबाय, कालारिं बिराद मोजां जाबाय। आरो कालारा नुसारबाय, आरो मबाइलावबो नुबाय, नङाबा मबाइलफ्राव एसे कालारफोरखौ बेलेग नुयो। आरो ओमफ्राय मोगथांफ्राव एसे नायबा साबसिन कालारिं जाबावदों। आरो दा आङो दै हरनानै लानोसै लोगोफोर एसेब्लाबो। बिदिनो बांद्राय गावगाव गावगाव दै होबा थावनो नागिरा। आरो सोब ओंख्रिफ्रानो आरो बेदरफ्रावबो लाव लाव साव साव दै होबा आं थावनाय मोना। दा आङो जेबजेब जाबजाब बिदिनो एसे नांगौखिनिखौ होनानै लाबाय। आरो ओमफ्राय बेखौ रानहोग्रोनोसै आङो दसेखिनि। दा आङो खोबहाबनानै लानोसैलाय लोगोफोर। दा आङो नायनोसै, मेजिक जानोसै। दा नै मेजिक जाबाय, रानबायानो। दा खालाराबो बुहुद साइज जाबाय आरो गोथाव साइज नुबाय आरो। ओमफ्राय दा नै लोगोफोर, दा आङो एसे खामफ्राम खामफ्राम एवनानै लाबावनोसै आरो। ओमफ्राय दा दै होफिनबावनोसै आङो, खेबसेजोंथ' जाखाया आंना दै होनाया। बिदिनो खेबनै खेबथाम बेदरफ्राव बिदिनो दै होनानै फोमोनो आरो आङो। बेदरा मा होनो कुकाराव सङासै आङो, बांद्रायबो माबा नङा, गोराबो नङा। गोरा नङैखायनो आं माने सारायावसो संदों आरो, नङाबा आं कुकाराव संगौमोन आरो। आं मालाबा कुकाराव संनायखौबो नोंथांमोननि सिगाङाव हायोब्ला शेयार खालामगोन आरो, आं समाय मोनोब्ला आरो। ओमफ्राय आं दा सारायनियाबो मोजां जायो, गोथावानो जायो आरो। कुकारनिया जेनेबा गोरा बेदरफोरखौ संनांगौ जायोना, दसेनो मोननायनि, जेनेबा रुइनायनि थाखाय आरो। दा आंना बेदरा गुरैखा नालाय, बोरमायाबो बांद्राय गिदिर नङामोन, फिसाखासो नालाय, बिराद मेजेम दंमोन बोरमाया आरोना। ओमफ्राय जानोबो गोथाव जाखासिगोन, ओंखायनो आं दा बोरमा गुरैखायनो बेयाव सारायाव संनाय जादों आरो। ओमफ्राय दा आङो बिदिनो खेबनैल' दै होदों आङो, ओमफ्राय बेजोंनो फोमोनबाय आरो आङो। दा बुहुद साइज जाबाय, कालारिं जाबोबाय आरो, गोथावबो जागोनखौ आं आसा खालामबाय आरो, गोथावबो जाखागोन। माने दा खोबनानै लाबावबाय आङो दसेखिनिखौ। आरो नै दा आंना गोदौना गोदौफिनलायबाय आरो, दैया रानबावसिगोनानो। दा आङो नै दुन्दियाखौथ' मोनासै, ओंखायनो आं गंगार दुन्दियाखौ होबाय आरो। गंगार दुन्दिया दाबायदि बोथोराव थैखाजोबखासिगोनसो, ओंखायनो आं गंगार दुन्दियाखौनो होनोसै होननानै सानबाय आरो। दासान्दि जोंनाव दुन्दियाबो गैया नालाय, ओंखायनो आं दा हानानै लानानै होबाय आरो, गंगार दुन्दियाखौनो होबाय आङो। ओमफ्राय दा नै मोननोसै लोगोफोर, आं दालि ओंख्रि दंखायो जोंना, ओंखायनो आं दा नै बेखौ बिदै जेबजेब जाबजाबसो खालामनो नागिरबाय, ओरैनो गिसि संनो नागिरबाय आरो। आं बांद्राय फ्रायबो खालामला, झलबो खालामला आरो, बिदिनो ओरैनो बिदै एसे थानाय आरो रोसि मोनजानायनि एसे एसे। दा साइजआनो जाबाय, बुहुद साइज जाबाय, मेजेम गोनां नालाय गोथावानो जाखासिगोन बायदिखौ आं सानबाय आरो। ओमफ्राय नै कालारिं जाबोबाय, बुहुद साइज जाबाय बोरमा बेदरा। नोंथांमोनहा साइज नुदोंना नुवाखै? आं हले बुहुद साइज नुदों आरो, मोगथाङाव बिराद मोजां जादों आरो संनाया, साइजबो जादों आरो। आं दा बन्द' खालामनानै लाबाय। नै बिदैखौ आं एसे दोनदों आरो, सुबा बियो दा बिदैया रानबावगोनसो आरोना। दा आङो सारायनिफ्राय प्लेटआव आङो हायनानै लाबाय, नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो। बेनो दिनैनि आंनि रेसिपिया आरो, बुहुद मोजां जादों आरो, बोरमा बेदर संनाय मेजेमजों बुहुद गोथावबो जादोंमोन। बेनोसै आरो। नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ मोजां मोनदोंना मोनाखै? आसा खालामो नोंथांमोनहाबो आंनि संनायखौ मोजां मोनदों होननानै ना। बेनोसै लोगोफोर, दिनैनि ब्लगा बेनो जागोन। आसा खालामो नोंथांमोनहा बेबायदिनो फैबाय थागोन ब्लगाव, बिदिनो आंखौ हेफाजाब होगोन, हेल्प खालामगोन होननानै ना। बिदिनो लोगोफोर, होमबा दोनथ'लायनोसै लोगोफोर, दिनैनि ब्लगा बेनोसै। नायदो आरो दसेखिनि आंनि बोरमा बेदरनि मडेलखौ माबायदि जादों ना।